बैसागु जोबब्लानो दोनखारलांसांलै आगै USA हादोरनि रायजोआव बे बैसागावनो दोनखारलांसांलै आगै आं साख्रि मावनाय जायगायाव। नुबायना रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन, दा जोंहा ससियेल मिडियायावहाय जोङो गोसारबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जोंहा इउपिपिएलनि सासे MCLA दिलीप कुमार ब्रह्म, बे बिथाङा जाहैबाय जोंहा इउपिपिएल हान्जानि सासे सोद्रोमा, बिथाङानो जाहैबाय जोंहा बिटिआरनि सासे MCLA। बे बिथाङा जोंहा दिलीप कुमार बर' बिथाङा दिनैहाय सासे हिन्जाव सिख्लाखौ लानानैहाय मोनसे हटेलाव रुम भारा लानानै थाहैनायखौ जोङो नुनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय। दा बे दिनै गोसारगासिनो, भाइरेल जागासिनो। दा दिनैहाय जोंहा बेसेबां लाजिनांथाव दं। दा दिनै जोंहा मालाबा समावहाय बुङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जोंहा माखासे इउपिपिएलनि सोद्रोमा लिडारफोरा दिनै खौसेथि जानांगौ आरो हारिनि समाजारि खामानियावहाय बयबो मोजाङै खामानि मावनांगौ, ज' थानानैहाय समाजारि बेले बेजे माखासे गुलाय गुजाय जानायफोरखौ जोङो दिनै इउपिपिएल हान्जाया दिनै फोसाबजोब्बाय, गासिबो थिग जाजोब्बाय आरो दिनै खौसेयैनो गासिबो समाजारि जेंनाफोरखौ जों सुस्रांलांगोन होनदों। दा दिनैहाय बे समाजारि बिजोङाव दिनै मोजां लामाजों फोसाबलांनांगौ बा दैदेनलांनांगौ सोद्रोमाफ्रानो दिनै बेबो सरकारनि मानसि, जाय बिथांमोनानो समाजारि जेंनाफोरखौहाय मोजाङै सुस्रांलांनो होननानै खौसे जानानै खामानि मावलांनो होनग्रा बिथांमोनानो दिनैहाय बेफोरबायदि जायोब्ला अब्ला बेसेबां लाजिनांथाव दं। दा नोंसोरबायदि लिडारगिरियानो दिनैहाय बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरावहाय भाइरेल जाबावबाय आरो दिनैहाय गोसो मोजांनि जेबो गोसो गैथारलाब्ला दिनै जों रायजो राजाखौ नोंसोरो बहा मा फिदिंबाय थानो नागिरदों, बहा मा फिदिंबाय थानो नागिरदों। दा दिनैहाय जाय इउपिपिएलनि सोद्रोमाफोर लिडारगिरि बिथांमोनहा दिनैहाय बेफोरबायदि फारि फारि जालाङोब्ला नैबे दिलीप कुमार बर' बायदि बेफोरबायदि हटेलाव रुम भारा लानानै थालायनाय बेफोरबायदि नुयोब्ला सोर फाग्ला फाग्लिया नोंसोरनो फैगौ BTC इलेक्सनावहाय भट होनो, सोरनिफ्राय भटार्स मोनगोन आरो बोरै सरकार दानो हागोन। दा बे साननो गोनां। दा दिनैहाय जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ BTC आवहाय। दा बेवहाय दिनैहाय रायजो राजानि मोजां खामानि मावनो नागारै दिनै बेफोरबायदिसो घटना, बेफोरबायदिसो रुम भारा लानानै सासे हिन्जावखौ लांना दोनहैयोब्ला अब्ला जाथिनि हारिनि आरो मा खामानि मावलांबावगोन बेखौ साननानै नाय दिनै इउपिपिएल दोलोआ। दा दिनैहाय जोंहा बिटिआर रेकर्ड जादों 2020 27 जानुवारियाव। दा बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों जोंहा माखासे गासै जोंनि बर' रायजो राजानि जेंनाफोरा दिनैहाय जोबगोन बा सुस्रांजागोन बेफोरबायदिखौ बुंदों, 5 बोसोरनि गेजेरावनो बुंदोंमोन। दा दिनै बोरैबा सुस्रांजाखो? जा दुखु खस्थ' जाय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिथांमोनहा दिनैहाय गावसिनि मोननांगौ मोन्थाइखौनो मोनाब्ला आरो एक्स-एन-डि-बि बिथांमोनहा गावसिनि मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ जुदि मोनाब्ला आरो माखासे बिटिआर दफानि गेजेरजोंनो दिनैहाय सिमा बारायनाय, गामि सोसननाय बेफोरबो दिनै जुदि मावफुंजायाब्ला अब्ला जोङो नैबे फैगौ BTC इलेक्सनावहाय जोङो इउपिपिएल हान्जाखौ जोङो बिदाय होनांगोन रायजो राजा नोंथांमोन। दा बिसोरनि माखासे गावसिनि बुंनाय मथे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों दिनै गोबां दफाफोरा मावफुंजायैनि थाखायनो दिनैहाय गोदान राजनितिक दोलोआबो दिनै दानो गोनां जादों, जेराव APB राजनितिक दोलो बे बिथांमोनहा दिनैहाय एक्स-एन-डि-बि बिथांमोनहा दिनै बे गोदान राजनितिखौ दिनै जोनोम होनो गोनां जादों। दा बेफोरनि थाखायनो रायजो राजा नोंथांमोन। दा जोंहा नोंथांमोनाथ' नुखाबाय बे दिलीप कुमार ब्रह्मनि जोंहा भाइरेल जानायखौहाय। दा जोंहा बे बिटिआरनि चिफ CM प्रमद बर' सारा MCLA नि सायाव मा बिजिरगोन जोंहा फैबाय थानाय समावसो नुसिगोन। दा दिनै भिडिअ' बेखिनियानो लोगोफोर, बाय बाय।